Hello everyone, welcome back again. नोंथांमोनखौ फिन सानजौफु आंनि गोदान भिडिअ बरनायबावनाय थाबावबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैबाय आङो खानाय बोदों आरोना, ओमफ्राय बियो फाइनाल लुकनिमोन आरोना, ओमफ्राय पार्लाराव खानायखौ हास'जादोंमोन नामानो, ओमफ्राय खानाया गोजौ गाहाय जाजोबदों आरोना, ओमफ्राय होमबाबो बोनानै एसे मोजांसिन नुबाय आरो। सिगांनि खानायखौ आं लानाय जायाखै आरो, खिन्थु बोनानै एसे मोजांसिन नुबाय आरो। खंख्रि जाजोब्बायमोन आरो बेना, रज'फिनजोब्बायमोन, खानाया ओंखारजोब्बायमोन आरो। ओमफ्राय दायो आंनि बे हेयार स्ट्रेट खालामनायखौ माबायदि नुखो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। आं स्टेप बाय स्टेप खालामगोन, ओमफ्राय आङो मुलि फुननायखौ खोन्थायाखिसै आरोना, डाइरेक्टहै आं खानायखौ फोराननायनिफ्राय लाबाय आरो, फोराननानै बोनायनि उनाव आरो सेकेन्ड स्टेपखौ होबाय आरो। ओमफ्राय फार्स्टनि आङो माने भिडिअ लाया सानदोंमोन आरो, ओमफ्राय उनावसो गोसोखांबाय आरो। लोगोफोर माबायदि नुदों आंनि खानाय बोनायखौ नायबाय थाबानो जाबाय, कमेन्ट खालामना खिन्था।
खानायानो बेना गोलाव गुसुं जादों पार्लाराव हानाया स्टेप हानायानो सिरिनाय जाबाय नै सेकेन्ड स्टेप होनोसै एबार स्टेप होखांबाय नै कारेन्टआनो गैया दा बोनोसै नै दखान खाथियाव दुरा कापनि माबा लिरनायखौ होदों माला दङथाय दाहाय र' बाहेरायाव थांनानैसो खोन्थाहैनोसै आं क'क्राझाराव माला दंबावो बावनो नायबानो मोनसिगोन दायो आं खानाय बोगासिनो आरोना फार्स्टआव मामाया खय थारिखआव दंबावो खिन्थागोन आं नोंसोरनो लोगोफोर जायफोरा नायाखै नायबानो जाबाय आरोना जायफोरा नायबावनो गोसोबा फैनो हागोन क'क्राझाराव बबेयाव दंबावोहाय फंबाय दायो सेकेन्ड स्टेपखौ बोफिनसैलाय फाइनाल लुकखौ माबायदि नुयो कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो
सिरिलाय दे खालाम नैबे माबा गोलाव